खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोबां बिजाथिफोरा फोरोंगिरिनि साख्रि मोननो थांबावगासिनो दङ ग्रेजुवेट टिचारनि टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्टनि फिथाइखौ दिनै फोसावगोन आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बेखौ मिथिहोदों बिथाङा फोरमायथिदों दि ग्रेजुवेट टिचारनि टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्टनि फिथाइखौ दिनै फोसावनानै होनाय जागोन बेनि उनाव डकुमेन्ट भेरिफिकेसन खालामनाय जागोन आरो बेनि उनावनो एपइन्टमेन्ट होनाय जागोन बेनि थाखाय गासैबो बिजाथिफोरनिसिम गाहाम हामलायनाय जासिहरदों डक्टर रनज बिथाङा इजराइल आरो इराननि गेजेराव दावहा जाबाय थानायाव बारसोमबाय इउएसआ इरानाव थानाय मोनथाम निउक्लियार साइटआव गाग्लोबदों इजराइल आरो इराननि गेजेराव जाबाय थानाय दावहायाव इउएसनि बारसोमनायजों दावहाया आरोबाव गिख्रंथावसिन महर लाबावनो हागौ बेखौ साननो गोनां जादों इउएसआ इरानाव थानाय मोनथाम निउक्लियार साइट जेरै फर्डो नाटान्स आरो इस्फान बे मोनथाम निउक्लियार साइटआव गाग्लोबदों बेखौ इउएसनि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प बिथाङा गावनो फोरमायथिदों बे समाव इउएसनि प्लेनफोरा इराननि बायजोआव रैखाथियै दंसै होननानै फोरमायथिदों आरो इराननि मोनथाम निउक्लियार साइटखौ गासैखौबो डेस्ट्रय खालामनो हाबाय बा थेर बेथेर खालामनो हाबाय होननानै फोरमायथिदों बांकारखौ फोजोबस्रांनो हाग्रा बम्ब मिसाइल बायदिजोंनो इराननि मोनथाम निउक्लियार साइटआव गाग्लोबनाय जादों बेखौ फोरमायथिनो गोनांदि थांनाय माखासे साननिफ्रायनो इजराइल आरो इराननि गेजेराव दावहा जानायाव इजराइलनि गाग्लोबनायजों इरानाव दासिम 400नि बांसिन सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय थिग बेबायदिनो इराननि गाग्लोबनायाव इजराइलावबो गोबां सुबुंजों लोगोसे धोन सम्पति गोबां खहा जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों रायजो सोरखारा केबिनेटआव माखासे थांखिफोर लादों बेनि मादाव जोंनि आसामनि फरायसाफ्रा बायजो रायजोआव फरायनो थांनाय समाव जुदि गुबुन रायजोआव थैहैनो गोनां जायोब्ला आरो मावसुमा बा लेबारफोराबो गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनायाव थैहैनो गोनां जायोब्ला बिथांमोननि गोथै देहाखौ न' फारसे लाबोनो थाखाय आसाम सोरखारा बिबान लाबाय अदेबानि आसाम सोरखारा बिथांखि लाबाय बे जाथायखौ आसाम पुलिसनि स्पेसियेल ब्रान्चआ नायगोन 112 बे नाम्बाराव कल खालामनानै गासैखौबो मिथिहोयोब्लानो आसाम पुलिसनि स्पेसियेल ब्रान्चनि डिआइजिआ बिबान लागोन नाथाय सोरबा देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो थांनानै थैहैयोबा बिथांनि गोथै देहाखौ लाबोनायनि बिबानखौ आसाम सोरखारा लानाय नङा होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो अंगनवाडी मावथिफोरा 10 बोसोर साख्रि मावनायनि उनाव सुपारभाइजार जायो आरो अंगनवाडी मावथिनि थाखाय सुपारभाइजाराव 25% रिजार्भेसन थायोमोन दा बे रिजार्भेसनखौ बांहोनाय जाबाय 25% जायगायाव 50% खालामनाय जाबाय आद्रा थानाय 50% सुपारभाइजार पस्टनि थाखाय स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट बर्डनि गेजेरजों डाइरेक्टलि बा थोंजोङै रिक्रुटमेन्ट खालामनाय जासिगोन लोगोसेनो सर्व शिक्षा अभियाननि जि फोरोंगिरिफोर जायफोरनिखौ रेगुलार खालामनाय जादों बिथांमोननि एनुवेल इनक्रिमेन्टआ जुलाइनिया थालांनो गोनां जादोंमोन दा गासै फोरोंगिरिफोर आरो कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोर गासै फोरोंगिरि होनोबा हाई स्कुल एलपि एमइ आरो कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरनि थालांनाय इनक्रिमेन्टखौ बांहोनो थाखाय थांखि लाबाय 3% जि इनक्रिमेन्ट बांनो गोनांमोन बेखौ बांहोनो थाखाय गनायथि होबाय बेनि अनगायैबो आपुन घर बिथांखिनि गेजेरजों रायजोनि माखासे मावथिफोरा मुलाम्फा लागासिनो दंमोन दा नेशनेल हेल्थ मिशन सर्व शिक्षा अभियान एपिडिसिएल एपिजिसिएल एइजिसिएल बेफोरनि मावथिफोराबो बेनि मुलाम्फाखौ लानो हासिगोन गेरेन्टि गैयालासे बेंकनिफ्राय 30 लाख लन लानो हागोन जायनि इन्टारेस्टखौ 100% आसाम सोरखारा होगोन न'नि अनगायैबो गारि बायनायनि बेलायावबो उइदाउट गेरेन्टि आपुन बाहन आसनिनि गेजेरजों गारिखौ बायनो हागोन आरो बेनि 3% इन्टारेस्टखौ आसाम सोरखारा होगोन रायजोनि थामथि आथोनफोरनि थाखायबो थांखि लादों आसाम केबिनेटआव रायजोनि थामथि आथोन बा थार्ड जेन्डारफोरखौ हाइकर्टनि राय बायदियै ससियेलि एन्ड इडुकेसनेलि बेकवार्ड क्लास महरै गनायथि होनाय जासिगोन आरो बिथांमोननो आइ कार्डबो होनाय जागोन नाथाय आसामनि बायजोनिया बेखौ मोननाय नङा बेनि अनगायैबो आसाम केबिनेटआव माखासे थांखिफोर लाबावदों बिटिसिनि हाग्रा बिफानाव कन्ट्रेक्चुएल हिसाबै मावनाय 211नो थिसनथाइ होदों बिटिसि सोरखारा बाक्सानि मुसलपुरनि हारिमुवारि मावबिथांखिसालियाव थिसनथाइ बिलाइखौ गथायदों जेराव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे हाग्रा बिफाननि इएम बिआर फेरेंगा लोगोसे माखासे इएमफोरखौ नुनो मोननाय जादों 211 कन्ट्रेक्चुएल मावथिफोरनो थिसनथाइ होनायनि अनगायैबो 398
फरेस्ट गार्ड आरो फरेस्टार 1 आवबो एपइन्टमेन्ट होनाय जागोन आरो बेनि थाखाय माखासे साननि उनावनो फिजिकेल टेस्ट लानाय जागोन होननानै फोरमायथिदों बिआर फेरेंगा बिथाङा। बेनि अनगायैबो बिआर फेरेंगा बिथाङा फोरमायथिदों दि जुलाइ दानसिमाव गासै 2331 नो एपइन्टमेन्ट होगोन। बिटिआरआव आयेन बेरेखायै बाला अन्थाइ बोखांनायनि सायाव बिआर फेरेंगा बिथाङा बुंथिदों दि बिटिआरआव आयेन बेरेखायै बाला अन्थाइ बोखांनाय जायाखै नाथाय मोनसे सालानजोंनो मोननै मोनथाम खामानि मावदों। जों एसेबां गोख्रों जानायनि उनावबो हरसेयावनो 60 निफ्राय 70 लाख रांनि सम्पतिखौ जोंनिफ्राय 2 नम्बराव फानहरदों। बेयाव जोंनि सुबुंनिनो थोंजोङै बा खेंसालियायै आखाइ दं। गोरलैयै रां खामायनो थाखाय जोंनि सम्पतिखौ खहा खालामदों, जोंनि रेभिनिउ बा जोंनि रांखौ खहा खालामदों होननानै बुंथियो बिआर फेरेंगा बिथाङा। कक्राझार आरो चिरांआव जुजिनाया UPPLजों जागोन। बाक्सा आरो उदालगुरियाव BJPजों जुजिनाय जागोन। बे खोथाखौ फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया। सेप्तेम्बर दानावनो BTC बिसायख'थि खुंजागोन। BTC बिसायख'थिखौ लानानै हाद्रि गुफुंहोनो जागायबाय राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा। थिग बेबायदिनो देबरगावआवबो हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव गेदेर जथुमा जेराव 3,000 नि गोबां सुबुंफोरा बाहागो लादों आरो जयनिं हाबाफारि खुंनायखौबो नुनो मोननाय जादों। बिसायख'थिखौ लानानै हाग्रामा महिलारिनि बिबुंथि मोन 40 नि मादाव 25 निफ्राय 26 आव BPF दोला देरहागोन होननानै दाबि खालामो हाग्रामा महिलारिया। ओजोंहाय BJPआ मोन 10 निफ्राय 15 आव देरहागोन आरो UPPLआ मोन 1 निफ्राय मोन 2 मासियाव देरहागोन होननानै बुंथियो। कंग्रेस नङाबा AFDFआ श्रीरामपुराव मोननो हागौ होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। UPPLनि सायाव गेदेर जाख्ल'नायनि अजदबो होयो हाग्रामा महिलारिया। सिलिगुरिनि बडोलेण्ड गेस्ट हाउस जायखौ BPFनि समाव 3 कौटि रांजों लुनाय जादोंमोन बेखौ UPPL सरकारा 15 कौटि रांनि फाहामफिनदों। सानमायखा होनानै फाहामदों आरो एस्टिमेटनि बायदिब्ला एसिया गोदान जाजोबनो नांगौमोन नाथाय गोजाम एसिखौ फाहामनानै होदों होननानैबो बुंथियो। जोंनि सरकार फैनाय लोगो लोगोनो गोजाम एसिखौ जों नागिरगोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। ओजोंहाय कक्राझार 9 नं बनरगाव शान्तिनगरावबो BPFनि जयनिं हाबाफारि UPPL BJPनिफ्राय 600नि गोबाङा हाबफैदों। थिग बेबायदिनो UPPL दोलोआबो BTCनि मोन 40 बियाबाव बेनिफिसियारि मिट खुंगासिनो दङ। PM किसाननि रां मोनदोंना मोनाखै, PMAYनि मुलाम्फाखौ मोनदोंना मोनाखै, अमा फिसिनाय, बोरमा फिसिनाय, हेन्डलुम बायदिनि रांखौ मोनदोंना मोनाखै आरो रांखौ गुबुनाव बाहायदों नामा बेफोरनि सायाव सरकारा मुलाम्फायारिफोरजों सावरायदों। जायगा जायगा बेनिफिसियारि मिट लानायनि अनगायैबो UPPL दोलोआबो जयनिं हाबाफारि लादों आरो BTC बिसायख'थिखौ नोजोर होनानै सांग्राङै खामानि मावदों UPPL सरकारा। ओजोंहाय उदालगुरियाव BJPनि मन्थ्रि पीयूष हाजरिकाया नुजाथिदों। उदालगुरिजों लोगोसे सुक्लाय सेरफां, सराइबिल आरो गुबुन गुबुन जायगायाव BJP राजखान्थि दोलोआ जयनिं हाबाफारि खुंदों जेराव गोबां बर' रायजो राजाखौबो BJP राजखान्थि दोलोआव हाबनायखौ नुनो मोननाय जादों आरो BTCआव BJP राजखान्थि दोलोखौबो गोख्रों जानायखौ नुनो मोनदों। रायजोआव फिन गोदानै हाथियार दैग्रा आफादनि जोनोम नाथाय पुलिसनि गोख्रों नाजानायाव आफादनि 10 सोद्रोमाफोरा गावसोरखौ गथायनायजों लोगोसे हाथियारफोरखौ गथायदों। कार्बि आंलं पुलिसनि नाजानायाव DHDU मुंनि मोनसे बिग्रायारि आफाद दानो नाजानाय 10 लाइमोनफोरा गावसोरखौ गथायनायजों लोगोसे हाथियारफोर जेरै गंसे AK-47, गंथाम पिस्तल, गंसे SB गान, थरसे ग्रेनेड आरो गुलिजों लोगोसे माखासे मुवा बेसादफोरखौ गथायदों बिथांमोनहा। दुर्गा फुजानि सिगां जागोन BTC बिसायख'थिया। सेप्तेम्बर दाननि 28 अक्ट'निफ्राय जागोन दुर्गा फुजाया नाथाय दुर्गा फुजानि सिगांनो BTC बिसायख'थिखौ फोजोबनो थांखि लादों होननानै फोरमायथियो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। नंगौ, बे समाव बयनोबो नांगौ BTCनि गोहो आरो BTCनि मासि। BTCनि गोहोखौ लानो थाखाय नारा-नाथा नाजानाय दैदेनगिरिफोरनि गेजेराव BTCआव ओनसोलारि दोलो UPPL आरो BPF गोख्रों मोननै दोलो थानायनि अनगायैबो BJPनि नोजोराबो बे समाव BTCनि मासियाव। BJPनि मन्थ्रि MLAफोरखौ BTCआव बिबान होनाय जादों। बे लेखायै BTC बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनो BJPनि मन्थ्रिफोरा बिटिआरआव आगान होजेनबाय। UPPL, BJP, BPFनि अनगायैबो AGP आरो कंग्रेस राजखान्थि दोलाबो गावसोरनि थागथियारिखौ खालामदों जेराव रायजो कंग्रेसनि आफादगिरि आरो MP गौरब गगैआबो BTCआव आगान होदों। ओजोंहाय गोदानै जोनोम मोननाय राजखान्थि दोलो अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआबो BTC बिसायख'थियाव बाहागो लागोन। बेनिखायनो BTC बिसायख'थिया जोंनि थाखाय नायनो गोनां जागोन बेखौ नुहुरो। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।